बिदिब्ला फ्रेन्ड्स जोबनायाव जि सीमा बारायनो गोनांमोन बे बाथ्राया दिनै मोगथां महरै नुजाथिबाय। गोबां समाव गोबां सुबुङा बुंदोंमोन सीमाया बारायनाय नङा, नाथाय बेसेबां सीमा बारायदों बेबो मोनसे मेटार। बबेखानि दा दिनै जि फोसावदों हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जि फोसावदों, जोंनि गिबि मन्थ्रि बिथाङा जा फोसावदों, बे फोसावनाय बादिब्ला टटेल 60 गामियाखौ इनक्लुड खालामनाय जादों BTR आव। माने बबेखानि सीमाया बारायदों बे बाथ्राया रोखा, नाथाय बेसेबां एरिया बारायदों बेयो सबनिसाय साननो गोनां बिसय। जायखियानो जाया मानो सीमा बाराया जायफोर सुबुङा होनदोंमोन, जायफोरा माने अपोज खालामबाय थादोंमोन, बे माब्लाबाबो जानो हाया होननानै, नाथाय बेयो दिनै मोगथां जानानै बै सुबुंफोरनि खुगायावथ' एसे माने संख्रि फोननाय बायदि जाहैबाय आरो माने स्रि खालामनाय बायदि जाहैबाय। जियानो जाया मानो सीमाया बारायबाय, नाथाय बेसेबां बारायखो, बेसेबांसिम बारायनांगौमोन बेबो मोनसे मेटार। जियानो जाया मानो दिनै सीमाया बारायदों। BTR गोजोन गोरोबथानि दिनै मोनसे जोबोर खुसिनि सान होनना बुंगोन। गाबोन 27 जानुवारि, गाबोननि तारिखआवनो 3 बोसोर सिगां BTR गोजोन गोरोबथाया जादोंमोन। स' गाबोन मा जागोन, 3 बोसोर जागोन बे गोरोबथाया। 27 जानुवारि 2020 मायथाइयाव जादोंमोन, नङा होमबा? स' बेयो 3 बोसोर जानो थांगासिनो दङ। आरो बिनि सिगांनो दिनै रिपाब्लिक डेआव, सुबुंखान्थि सानाव दिनै हिमन्त बिश्व शर्मा सारा बेबायदि फोसावनानै थारैनो माखासे बर' सुबुंफोरखौ आरो BTR गोजोन गोरोबथाखौ खालामनाय सुबुंफोरनि अन्तरखौथ' एसे गोजोन होदों। आरो जायफोरा बेनि एगेन्स्टमोन बिसोरनि खर' किन्तु माने सुफोरजों सुनानै होनाय बायदि जाहैबाय। जियानो जाया मानो BTR नि सीमाया सानजाहा इसेथ' बारायबाय। आरो माबे माबे जायगाया बारायदों बेखौथ' नोंथांमोना नुखादों। सारा मा बुंदों, बिथाङा मा फोसावदों नोंथांमोना थारैनो निउसाव नुदों। गहपुर, धेकियाजुलि, बिश्वनाथ, चटिया बैबादि ओनसोलनि गासै रेभिनिउ भिलेज 43 आरो 17टाया जाबाय मा हाग्रायारि गामि। गासै बेसे जागोन 60। बै 60 भिलेजखौ इनक्लुड खालामनाय जादों होनना बुंदों। आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों, 80% बर' सुबुं थानाय गामिखौसो इनक्लुड खालामनाय जादों। बेवहाय गासैबो माने इनक्लुड खालामफाजोबाखै। माने जाय जायगायाव बर' मानसिनि अनजिमाया 80% बै गामिफोरखौल'सो इनक्लुड खालामनाय जादों। बेबायदि बिथाङा बुंदों। बे जिखिनि नाम मेनसन खालामदों बेनि गासै 80% बर' थानाय, माने सुक्ति बादि मा 100% बर' थानाय बा 60-70%निख्रुइ बांसिन बर' थानाय गामिफोरखौ इनक्लुड खालामनाय जागोन, बेबायदि मोनसे सुक्तिमोन। आरो बे हिसाबैनो 80% बांसिन बर' सुबुं थानाय गामिफोरखौ इनक्लुड खालामनाय जाबाय। दिनै बिथाङा बेबायदि फोसावदों। শান্তিৰ প্ৰচেষ্টা আৰু শান্তিৰ ব্যৱস্থাত বড়োলেণ্ডত আমি আৰম্ভ কৰা চুক্তিয়ে 1 মাইলৰ খুঁটিত, আমি স্বাক্ষৰ কৰা চুক্তি 1 মাইলৰ খুঁটিত পৰিণত হৈছে। তিৰংগ পতাকাৰ তলত থিয় হৈ আমি বড়ো চুক্তিত ঘোষণা কৰা বা বড়ো চুক্তিত স্বাক্ষৰিত কৰা আৰু এক প্ৰতিশ্ৰুতি আমি পালন কৰিব খুজিছো। আমি সংকল্প লৈছিলো যে BTR বা বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল ৰিজনেল কাউন্সিলৰ সীমা আমি গহপুৰলৈকে বৃদ্ধি কৰিম। সমস্ত সীমা নহয়, নিৰ্দিষ্ট গাঁও য'ত বড়ো লোকসকল 100% বাস কৰে সেই গাঁওসমূহ আমি BTRৰ অন্তৰ্ভুক্ত কৰিম। সেই পদক্ষেপৰ অংশ হিচাপে ঢেকিয়াজুলি, চতিয়া, বিশ্বনাথ, বিহালী আৰু গহপুৰত 80%তকৈও বেছি বড়ো লোক বাস কৰা 43খন ৰাজহ গাঁও আৰু 17খন বনগাঁৱক আমি BTRৰ লগত সন্নিবিষ্ট কৰাৰ সিদ্ধান্ত আমি আজিৰ এই পবিত্ৰ দিনতে আমি ঘোষণা কৰিছো। आरोबाव बिथाङा मोनसे बाथ्रा फोसावबावदों। बिथाङा दिनै मोनसे बाथ्रा बुंदों, शहीद। बिथाङा बरलेण्ड बिग्रायनायाव जिउ जोबनाय सुबुंफोरखौ बिथाङा दिनै शहीद होननानै बुंदों। शहीद मुंख्लं, बर' मुंख्लं होनना बुङो। बै मुंख्लंफोरनोबो मोनसे फोसावदों मोनसे रां फोसावदों बिथाङा 5 लाख 5 लाखै रां फोसावदों। आरो बेखौ गाबोननिफ्रायनो होनो स्टार्ट खालामगोन बेबायदि बिथाङा बुंदों। आरो फैनाय समफोराव बेनि लिस्टआ बांबावनो हागौ। स' बरलेण्ड बिग्रायनायाव शहीद जानाय, मुंख्लं जानाय सुबुंफोरनो माखासे 5 लाख रांनि दान बान्था होगोन बेबायदि बिथाङा फोसावदों। সমান্তৰালভাৱে 2020 চনৰ জানুৱাৰীত সম্পাদিত বড়ো চুক্তিৰ আন এক দফা অনুসৰি বড়োলেণ্ড আন্দোলনত নিহত 2001 গৰাকী শ্বহীদক অহাকালি 5 লাখ টকালৈকে আগবঢ়োৱাৰ আমি যি সিদ্ধান্ত লৈছো, সেই সিদ্ধান্ত আপোনালোকৰ মাজত প্ৰকাশ কৰিবলৈ পাই
মই অত্যন্ত আনন্দিত হৈছো অহা সময়ত এই তালিকাৰ পৰিসৰ আৰু বৃদ্ধি পাব আৰু সেই তালিকাৰ বৃদ্ধি পোৱাৰ লগে লগে শহীদসকলেও নিশ্চয় তেওঁলোকৰ অলপ হলেও তেওঁলোকৰ প্ৰতি আমি শ্ৰদ্ধা আগবঢ়োৱা आरो मोनसे जोबोर गोजोनथाव बेथ' एबसुफोरनि थाखाय जोबोर गोजोनथाव खौरां 31 मार्च बा 31 मार्चआ सोरनि जोनोम सान बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जोनोम सान आरो बे सानखौ नेक्स्ट 31 मार्चनिफ्राय फरायसा सान हिसाबै छात्र दिबस हिसाबै फालिनाय जागोन आसामाव बिथाङा बबेखानि आसामना मा बेखौ बुङाखै नाथाय बेयो आं साननानै लादों आसामाव बेबायदि फालिनाय जागोन ইয়াৰ লগতে অহा 31 মাৰ্চৰ দিনটো বড'ফা উপেন্দ্ৰনাথ বৰ্মৰ জন্ম দিৱসৰ দিনটোক আমি ছাত্ৰ দিৱস হিচাপে পালন কৰাৰ সিদ্ধান্ত ঘোষণা কৰিছো শ্ৰদ্ধাৰ आरोबाव बिथाङा मोनसे फोसावबावदों 2347 गुबुन गुबुन जेलाव थानाय सुबुंफोरखौ क्षमादान होनाय जाबाय स' बेबो जोबोर गोजोनथाव खौरां আজিৰ দিনটোত গণৰাজ্য দিৱসৰ লগত সংগতি ৰাখি অসমৰ বিভিন্ন কাৰাগাৰত বন্দী হৈ থকা 2347 গৰাকী কাৰাবন্দীক আমি ক্ষমাদান কৰিছো बेवहाय माखासे सुबुङा जानो हागौ बर'लेण्ड बिग्रायनायनि सुबुंफोर जागोन आरो बेजों लोगोसे गुबुनबो थानो हागौ बिथाङा माने क्लियार काट मेनसन खालामाखै नालाय आं बिदि सानना लादों नाथाय 99% बर'लेण्ड बिग्रायनायाव गावनि जिउखौ दान होनानै गावनि बेसेन गोसा समखौ दान होनानै गावखौ फोजोबस्रांनानै लानाय बै बर' जातिनि थाखाय खामानि मावनाय बीर जोहोलावफोरानो जागोन बांसिन स' 2347 सुबुंखौ जेलनिफ्राय ओंखारनाय जागोन निश्चय जायफोरा जेलाव दङ आरो जायफोरा माखासे केसआव फासिनानै दंमोन बिसोरनि केसआव मा जागोन गैया जासिगोन आं बेबायदि साननानै लाबाय नोंथाङा मा सानो कमेन्ट लिर आरो बिथाङा बे सुक्तिखौ शान्तिनि सुक्ति होननानै बुंदों गोजोननि गोरोबथा होननानै बुंदों गोजोन बर' गोरोबथा होननानै मेनसन खालामदों बिथाङा आरो बे गोजोन गोरोबथा बादि बेबादि माखासे खामानिखौ मावफुंदों फ्रेन्ड्स बेवहाय मोनसे दफाया नांथानानै दंमोन सिमा बारायनाय आरो माखासे दायनिगिरिफोरनि दायखौ निमाहा होनाय नाथाय फ्रेन्ड्स बेवहाय सासे मानसिनि दाया निमाहा होजायाखै बिथाङा जाहैबाय रन्जन दैमारि डिआर नाब्लासा बिथांनि दाया खिन्थु बेवहाय मेनसन जायाखै स' नोंथांमोना साननाङा जे एसेबां सुबुंखौ 2347 सुबुंखौ क्षमादान होनाय जादोंबाबो बेवहाय खिन्थु डिआर नाब्ला सारनि केसआ क्षमादान जायाखै निश्चय बिदिब्ला फ्रेन्ड्स बे गोरोबथानि बयनिख्रुइ माने गिलु बालु पइन्टआ जाहैबाय सिमा बारायनायमोन आरो बे सिमा बारायनायाबो जाबाय 60टा भिलेजआ इनक्लुड जाबाय आरो बे 60 भिलेजाव बेसेबां सुपा थागोन बेखौथ' बुंनो हालिया बेसेबां एरिया बारायदों बेखौ समजों लोगोसे मिथिगोन नोंथांमोना गावबो आइडिया खालामनो हायो माबे गामिखौ इनक्लुड खालामनाय जादों लासैनो सानसे साननैनि उनाव बिनि लिस्टआ ओंखारगोन अब्ला नोंथांमोना जुदि लिस्टखौ नायोबा एरिया बेसेबां जागोन बेखौ गावनो आइडिया खालामनो हागोन माने नोंथांमोना सानना ला गहपुरसिम सिमाया बारायदों बेखौ नोंथांमोना साननानै लानो हायो नोंथांमोना कमेन्टआव लिरदो बे सुक्तिनि मोनसे दफा सिमा बारायनाय बे बेसेबां जाफुंसारखो नोंथांमोना कमेन्टआव लिर बबेखानि मोनसे आरोबाव दफाया दाबो जाफुङाखै बे दफाया जाहैबाय इनक्लुजन आरो एक्सक्लुजन गामि सोसननाय आरो दानख'नाय बिनि सोमोन्दै खिन्थु जोंनि चिफ मिनिस्टार बिथाङा जेबो बुङाखैसो बेवहाय बिनिखायनो जानो हागौ गामि सोसननाय आरो गामि दानख'नाया माब्ला जागोन बेखौथ' समासो खिन्थागोन